गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। आमथि फोरबोनि बयनिसिमबो आंनि भिडिअखौ नायग्रा नायगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामग्लायनाय अनसायनाय आरो धोरोमारि हामग्लायनाय जासिहरबाय। बे समाव गोबाव खालामालासिनो दिनैनि भिडिअखौ फारि फारि जागायलांनोसै। भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा थाबाय। बिदिबा नायलांदो। दायो लोगोफोर, आङो जोंनि न'खरनि सियार खामफ्लाय सुनो आखायाव लादों। जोंहा सानथाम आमथिसुवानि समाव बाहायबाय थानाय जि सियार, बेबायदिनो खामफ्लाय, हासिब, डाइनिं बायदि बायदि आइजें आरो बिनिफ्राय सि जोम बेफोरबायदि सुनाय हुदाया गोदोनिफ्रायनो जोंहा दंखायो। दा आंबो जोंनि न'खरनि बाहायबाय थानाय खामफ्लाय सियार बायदिखौ सुनो थाखाय लादों आरो आंना बिसियाबो जि सुनो थाखाय लादों। नोंथांमोना नायलांदो। हाजो खर'नि हा गोथार लानानै होननाय जोंहा बाथौनि मोन्थोराव दङ लोगोफोर, नाथाय हाजो खर' नङा नोंथांमोन। नैबेनो जादों आंनि जोनोमगिरि आफा। दायो जोंहानि आफाया बाथौखौ सिबस्रांगोन आरो बिनि उनावनो लिरस्रांगोन दहायसो लाबोनाय हा गोथारजों, आरो बे हा गोथारजोंनो न'खरनि बाथौसालिजों लोगोसे बेबायदिनो बाख्रि, इसिं न' आरो थाग्रा न' गासैखौबो लिरस्रांनानै गोथार खालामगोन। बेबायदिनो गोथार खालामना लायो। नोंथांमोन नायलांबाय थादो। नोंथांमोना माबोरै फालियो बुंनो हालिया। दायो जोंहा लिरनाया जाबाय। नैबे बावनाय थिनाय गासै बेसादफोरखौ थि खालामदों। नायलांबाय थादो। दायो गामिनि दौरि बिथाङा न'खर न'खर दै सारै सारै जोंहानि न'खराव मोनफैबाय लोगोफोर। बिथाङा दै सारखांनायनि उनावनो, गोथार दै सारखांनायनि उनाव, थारखांनायनि उनाव बावनाय थिनाय हाबाफारिया जागायगोन। नैबे जोंहा बावसालियावबो दै गोथार सारबाय। गामिनि बिथाङा दौरि, लोगो दौरि। बे समाव गासैखौबो बावथाय मुवाखौबो गोथार खालामना होबाय। बिनि उनावनो बावनाय थिनाया जोंहा जागायसिनगोन लोगोफोर। आफायानो जोंहा गाहायला हिसाबै बावनाय थिनाय हाबाफारिखौ जागायलांबाय। नोंथांमोना नायदो। बेबायदिनो बावनाय थिनाय खालामो। लोगोफोर, आफा बोराइ बाथौनि सेराव आमथि फोरबोखौ लोब्बा लाखिनानै बिमा बैसोमुथिखौ जों गोसो गोरबोजों सिबिबाय। जों अनजालि बिसि आरो आं जथायै सानैबो, आरो बिनि उनावनो न'खरनि गासैबो मोजांनि थाखाय आंनि आइ आफा, आंनि गथ'फोर आरो आंनि थाखाय जों बोर बिना लाबाय। खुलुमखांबाय लोगोफोर। दायो गोथार फोथा आंनि अनजालि बिसिया आंनो खाफालाव होगोन। बे जाबाय गोथार चन्दननि गोथार फोथा। जोङो मोनफ्रोमबो गोथार मंगलबार आरो बाथौनि हाबाफारियाव बेबायदिनो खुलुमब्ला लाजावो। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना फोरमायलायदो, आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला जय बोराइ बाथौ होननानै कमेन्ट खालामदो।